अलरेडी CSP बर्ड दाखाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव दायो साख्रि ओंखारदों उदालगुरियाव Bpfनि डिस्पर्सल हानजा सुरनाय हाबाफारियाव UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरिफोरा Bpfआव जयनिं जायो। फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव BTCनि सिङाव थानाय बियाफोरनिफ्राय बिजाथिफोरखौ देरहासार होनानै दिसपुरसिम दैथायहरनो थाखाय डिस्पर्सल हानजा सुरनायजों लोगोसे सुबुंगौमा हाबाफारि लायो। बे गेदेर रेलीनि हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला BJPनि बारग' सुनिल कुमार बसुमतारी, BTCनि बारग' CM प्रमद बर'नि OSD राजु ठाकाल, UPPL दोलोखौ नागारनानै बारग' NDPनि दैदेनगिरि एबा BTR गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर' Bpf दोलोआव जयनिं जायो आरो गोबां UPPL दोलोनि मावथिफोराबो जयनिं जायो। उदालगुरि जिल्लानि मोनबा ब्लकनि Bpfनि मददगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। डिस्पर्सल हानजा सुरनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, लोगोसेनो बाहागो लायो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, आसामनि मन्त्रि चरण बर', EM प्रेस मोसाहारि, MCLA श्याम चन्दि, प्रदीप दैमारि आरो रबिनसन मोसाहारि मोना। गरिबफोरनो टोटेल माने 50,000 माने IBS जोङो होबाय हेन्डिकेप पार्सनफोरनो होबाय जोङो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो टोटेल माने 33,000 एन्टायर BTCआव जोङो बेखौ अलरेडि होबाय। जेरै खोथा होनाय बेबायदि माने Bpf सरकारा खामानि मावगासिनो दङ। उदालगुरिनि रायजोफोरनि थाखाय मिनि सेक्रेटारियेट थांनाय 13 तारिख फेब्रुवारियाव बेखौ माने इनॉग्रेशन माने फाउन्डेशन स्टोन खालामबाय। उदालगुरि जिल्लायाव फर्स्ट टाइमनि थाखाय रेल क्रसिंआव माने फ्लाईओभार बानायनाय बे हाबाफारिखौ Bpf हान्जाया मावबाय ना। Bpfआ जाबायदि खोथा होदोंमोन Bpfनि सरकार सलायनाया दासिम माने 5 माल'सो जादों। बे 5 मायावनो ओरैबायदि खामानि मावबाय Bpfआ आरो मावलांबाय थागोन। जोङो मोनबा गेरेन्टिनि जि खोथा जेसेबां समसिम हाग्रामा महिलारि सारा चिफ जानानै थागोन Bpfनि सरकार सोलिबाय थागोन जोंनि BTCआव मोनबा गेरेन्टिनि खामानिफोरखौ मावबाय थागोन। इलेक्शन जोबग्रोमोना जोङो माने टोटेल 15,000 जोंनि आनएमप्लयड इउथ्सफोरनो 2 लाख थाखा होनाय बे हाबाफारिखौ जागायगोन। बयबो मोनजोबखै एबार 5,000 जना मोनबाय BTC ओनसोलाव। गोबाङानो मेसेज हरगासिनो दङ मोनाखै होननानै, खिन्थु इलेक्शन जोबनायनि उनाव बेनि प्रसेसखौ खालामगोन जोङो। एबाराव 15,000 इउथ्सफ्रा मोनगोन आरोखि। दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे मावबाय थादों। टेटनि गोबां माने केन्डिडेटफ्रा आंनाव मेसेज हरबाय थादों जे टेटनि मेरिट लिस्टखौ माला आउट खालामगोन। रायलायगासिनो दङ, दिनै बेसे रायलायनाय जानो हागौ दा मोनाबिलियाव। माने जायफोरा मोजां पार्सेन्ट लाखाबाय सिन्था नांगौ जेबो गैया, मोनखागोन। माने काट अफ मार्कखौ नोंथांमोन उनाव मिथिगोन जोङो। बावहाय जेबो सिक्रेसिनि खोथा गैया, अपेन बुंनानै होनाय जागोन बेसेबां माने पार्सेन्टआव मेरिट लिस्टआ फैयो। LP आरो UP जायफ्रा माने टेट क्वालिफाइड माने जोंनि माने केन्डिडेटफोर दङ बिथांमोना जिंगासिनांगौ जेबो गैया। गावनि पार्सेन्टआ जुदि थिगैनो दङब्ला साख्रि मोनखागोन, बेखौ आरो साननांगौ जेबो गैया। UPPLनि दिनाव 5 बोसोराव साख्रि एपइन्टमेन्ट होनाय जायाखैमोन, बे खोथाखौ माने गोबां मेसेज होदों। UPPLनि रेफारेन्सआव जोंनो बेखौ फोरमायनानै लाब गैया। Bpfआ जाबायदि कमिटमेन्ट होदों बेबायदिनो माने खामानि मावगोना रोखा आरो 100% सियर जोङो माने खोथा होनानै खोथा लाखिगोन। जोङो कमिटमेन्ट होनानै रायजोफोरखौ थगायोबा नेक्स्टआवलाय थगायनाय गैया Bpfआव। आरो जेखौ मावनो हायो बेखौसो Bpfआ खोथा बुङो, मावनो हानायखौसो बुंगोन ना। माने मावनो हायो इम्पसिबल खोथाखौ Bpfआ मालाबा बुङा। जेखौ मावनो हायो, जेखौ सरकार हिसाबै मावफुंनो हायो बेखौसो रायजोफोरजों खोथा होयो। आरो जोङो चिफ सारजों डिसकासन खालामनानैसो माखासे खोथाफोरखौ जोङो माने स्टेटमेन्ट होयो आरो माने बेनिखायनो जोंनाव माने 100% बिसास दङ जे जोंना माने साख्रि बाख्रिनि थाखाय जेबो प्रब्लेम जानाय नङा। अलरेडी CSP बर्ड दाखाबाय, फरेस्ट डिपार्टमेन्टआव दायो साख्रि ओंखारदों।
ग्रेड 1 आरो ग्रेड 3 नि साख्रि अलरेडि माने एडभार्टाइजमेन्ट होदों एप्लाइ खालाम जायफोरा मेरिट दङ मोनखागोन आरो बिनि उनाव जोंहा जिहेतु CSP बर्ड दानाया दा गोदान आरो CSP बर्डआ जोंहा माने टटेल 1600 थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि माने साख्रि होगोन आरोखि आफ्टार इलेक्शन आङो केन्डिडेटफोरखौ माने बे इन्टारभिउआव फेस जानो थाखाय रेडि जानो थाखाय आं खावलायबाय आरोखि साख्रिखौ मोनबाय थागोन खुनु सिन्था गैया आरो मिनि सेक्रेटारि जाबाथाय गोबां साख्रि ओंखारबावगोन ना जोंनि ओनसोलाव गोबां माने डेभेलपमेन्टनि थाखाय इन्डास्ट्रिफोर गायसननाय जाबावगोन गोबां माने हस्पिटाल गायसननाय जाबावगोन फैबाय थानाय 13 मार्चआव जोंनि हादोरनि माने प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार बिथाङा फैगासिनो दङ मदि सारा आरो गोबां माने डेभेलपनि स्किमफोरखौ बिथाङा डिक्लेयार होबावगोन जों खोनादों माने क'क्राझार टु दादगिरि भुटान कानेक्सन रेल कानेक्सन बिथाङा माने मदि सारा डिक्लेयार होगोन आरो बिनि बादैबो आइ दैसानि सायाव माने ब्रिज मोनसेनि इन'ग्रेसननि माने खोथा भार्चुवेल इन'ग्रेसन खालामगोन प्राइम मिनिस्टारा थ' बेबायदि गोबां माने डेभेलपमेन्ट पेकेजफोरखौ जोङो मोननो थांगासिनो दङ प्राइम मिनिस्टारा ओरैनो फैया प्राइम मिनिस्टार फैनायनि थाखाय जोंनि BTC बाखि रायजोआ माने गोबां लाखि आरोखि प्राइम मिनिस्टार ओरैनो फैनाय नङा गोबां माने जोंहा खामानि जासिगोन आं बेखिनि नोंथांमोननो फोरमायबाय आरोखि बिथाङा गावहा बिसास गैला BTC सालायनो हाला आरो मालाबाबो UPPL आ BTC आव माने पावाराव फैफिनला दा बेनिखायनो गावहा माने रायजो सभायाव थांना थाहैबाय जानांगौ आरो दा जों दैयाव जोंहा रायजो सभायाव मेम्बार नांगौ होनना जों दाबि खायाखै BPFआ दा एक्जिस्टिं माने साथामल'सो MLA दं जोङो रायजो सभायाव जोंनो मेम्बार नांगौ होननानै जोंनिफ्राय जेबो माने बिखायाखै दा जोंना थांखिया जाबाय माने गावनि जायगाखौ डेभेलप खालामग्रोनांगौ BTC ओनसोलखौ BTC ओनसोला डेभेलप जाब्लासो जों उननि माखासे खोथाखौ जोङो साननो हागोन गावनि BTC खौनो माने डेभेलप खालामनायनि उद्देश्य लानानै BTC खौनो मोजाङै सालायग्रोनो नागिरदों आरो एसेम्बलि इलेक्सनाव जोंनिफ्राय माने टटेल BTC आव 15टा सिट दङ 15टानि मादाव खमसे खम जोङो 15टा ND हिसाबै गेलेनानै 15 देरहागोन आरो साब्रै साबा मिनिस्टार लाबोनो थाखाय जों रेडि जानानै दं